हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों गय लानानै। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां गय लानानै मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि गेमस्रि दैमारि आरो बिथांजों लोगोसे नयन कछारी आरो अन्नाया ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मेथाइ रोजाबगिरि अन्नाया ब्रह्म बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां गय लानानै आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ बिथांमोनहा अन्नाया ब्रह्म चेनेलाव दिनै 16 जानुवारि खालि रिलिज खालामनो गोनांमोन। दासिमबो बिथांमोना रिलिज खालामनानै होथ'वाखै। जिखुनु जाया बिथांमोना दिनैनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होनो हागौ लोगोफोर। जेखियानो जाया मानो नोंथांमोना बयबो रिलिज खालामोब्ला नुखागोन अन्नाया ब्रह्म चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर आरो सोर सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर लोगोसे दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनि माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि बर' सावथुनफोरनि माखासे सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ मोनथिबाय थायो।